जोबनो नागिरदों नालाय देग्लायनो खारजोबलांनो नागिरबाय बेनिखायनो जि खारनांदों बे गासियाबो बेनि उनाव आरो नै दान बावथायानो दान बावथा बान्था बिथांमोननिसिम दाहोना रुवाथि मालिकफोरा बान्था बावनो नागिरजोबदों दा नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोननो दिन्थिदों आं नोंथांमोननो नालायथि बसुमतारी थारसि बसुमतारी दिनै हरनि समाव बिथांमोनाबो बैसागु दान बान्था फांसननि बावदों प्रग्राम सोलिबाय थादों दायो स' जोंहा नोंथांमोना लाइभनि गेजेरजों नायलांबाय थादों सिंगेल डान्स दङ प्रिलिया ब्रह्म बेनि उनाव आरो साखाफारा जाना थाबावनांगौ पबित्र कर्मकार बिथाङा सिंगेल डान्स बेनि उनाव जोङो बिदिनो जोङो समखौ मिलायनो गोनां जादों जोंहा सिफुंनि देंखोबो गेजेर गेजेर खोनासंनो नागिरदों जोंहा बैसागु फांसन सोलिबाय थादों बेखायनो नायबाय था प्लिज कानेक्ट जयेन जादो हेल' लोगोफोर नै बैसागु फांसन एसे नायदो आरोना दिनै नायदो फांसन सोलिबाय थादों प्लिज सोर सोर नायदों डाइरेक्ट कमेन्ट साखाफारा खालामनानै जाना फोरमायदो थानांगौ आरो बे प्रिलिया दिनैनि ब्रह्म जे प्रिलिया प्रग्रामखौ ब्रह्म नोंथांमोना नुदोंबा माबायदि नुदों लोगोफोर प्रिलिया ब्रह्मनि उनाव अननानै एसे खोन्थाहरदो माने एसे बांगाल गामि गेजेराव नालाय फांसना ओमफ्राय बेयाव बिराद मिक्सार आरो बांगाल सावथाल आदिबासि सावथाल बर' गासैबो दंजोबो बिदिनो गासैबो नै ओमफ्राय बेयाव माने ओरैनो सिम्पोल गामिनिल' आरो बेयाव सिंगार थिंगार रावबो गैया जास्ट ओरैनो मोसानाय प्रग्रामल' आरोना ओमफ्राय नैबे दा मोसानो नागिरदों बे मोसानो नागिरदों जोंहा नै अपेटराबो गामिनिसो बे दामग्रा आगजुफ्रा गासैबो गामिनिजोब आरो स' कमेन्ट खालामहरदो लोगोफोर सोर सोर जयेन जादों कमेन्ट खालामलाय सोर फैदोंथाय सासे फैदोंमोन आरो स' नोंथांमोनाबो जुदि फांसन नायनो थायाखैब्ला नैबे आंनि लाइभनि गेजेरजों नायदो आरो नोंथांमोननि गामियाव जुदि फांसन जायाखैब्ला आंनि लाइभनि गेजेरजों नायदो प्लिज कानेक्ट जोंहा प्रिलिया जयेन ब्रह्म जादो साब्रै फैबाय सोर सोर फैदों प्रिलिया कमेन्ट ब्रह्म खालामलाय सोर फैदों जौस्राङाव जोंहा दायो प्रिलिया दिनैनि ब्रह्म बे बेनि हरनि उनाव मोनाबिलि रंजालि साखाफारा बैसागुनि जाना हारिमु थानांगौ बिलिफांखौ माबायदि नुहुरदों लोगोफोर अनिका हारिमु बिलिफांखौ माबायदि पबित्र नुहुरदों कर्मकार सिंगोल डान्स माथो कमेन्टबो फरा रेडि হৈ থাকিব সাজু হৈ থাকিব बेक साइडआव होनि र' देलाय मानसिया जादों आरो जानायालाय कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालाम बिदा नङानो बिदा नङा होनगासिनो इसेबो नाया फ्रि फ्रि अखा हानायखौ मोसानो नागिरदों आरो लाइथिं दङ अडियन्सफोरा माने फुरा नायगासिनो आरोना बिसोरो जाहैबाय अडियन्सफोरनि गासिबो थाम्फै सौलायलांबायदां जोंनियाव बिसोरो बिराद अडियन्स थाम्फै दंना सोरबा सोरबा उन्दुलाय लांबायनो थाबनो बानायना हो माबायदि नुदों कमेन्ट बिथांमोना खालामनानै खोन्थाहरलाय मोसानो लुबैनायबा आन्थाइ मोनखादों निसा
देग्लायनि जों गामिनि हारिमु बिलेखाखौ माबायदि नुदों? मेथाइखौ नागिरनानै मोनाखै आरो मोसानाय मेथाइफोरखौ रेडि खालामना लाबो जा उन्दै जाय जाय सासे बिथांमोनहा उन्दै हिनजावसा गथ' मोसानो नागिरदोंमोन मोसाखावरि मेथाइखौ आइ नागिरनानै मोनाखै आफामोना मेथाइखौ रेडि खालामना लाना फैखा जाय जाय व्यक्ति हमार डांस मन बारा गोबाव लाइभ होआ जास्ट 10 मिनिट लाइभ होगोन आरो जास्ट 10 मिनिट लाइभ होगोन ओमफ्राय बारा गोबाव होआ एमबि गैया नालाय एमबिया बिराद खम आं दिनैसो बिराद लाइभखौनो होनाय जाथाराथ' बिराद गोबावनि होनाय जायो गोबावजों होनाय जायो नैबे मोसानो नागिरदों ओमफ्राय दा मेथाइखौ नागिरनो मोनाखै आरो मोसानायखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामहरदो मोसानायखौ मोजां मोनदोंब्ला खनसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय मोसानायखौ माबायदि मोनदों माबायदि नुदों मोसानायखौ लोगोफोर सिख्लाफ्राबो रेडि जागासिनो दं मोसानायखौ मोजां मोनदोंबा खनसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय सोर सोर जइन जादों फ्रेन्ड्स प्लिज खनसे कमेन्ट खालामहरलाय कमेन्ट अपसना लक जाना दं नामाथाय मिथिया कानेक्ट खनसे कमेन्ट खालामनानै खोन्थालाय माबायदि नुदों सोर फैदों लोगोफोर माथो कमेन्टबो खालामा खनसे कमेन्ट मोनसे कमेन्ट खालामना हरलाय ना कमेन्ट बक्सआसो लक जाना दं नामाथाय मिथिला आरो आं कमेन्ट बक्सखौबो नायासै नालाय साथाम दंबावो साथामल'सै लोगोफ्राबो माने लाइभखौ बारा होनाय जाया नालाय ओंखायनो लोगोफोरा बारा जइन जाया आरोना नै बिथिंजाय दखान आरोना लोगोफोर बेयाव दखानबो होदों प्रग्रामखौ बांद्राय गिदिर खालामाखै ओरैनो गामिनिल' सिम्पोल आरो देग्लायनि प्रग्रामा थांनाय बोसोराव एसे गिदिरमोन देग्लाय बाजेटआ खम नालाय खम बाजेटखाय माने सिम्पोल बानायनाय जादों आरोना पवित्र कर्मकार सिंगल डांस এটা মঞ্চত পবিত্ৰ কৰ্মকাৰ সিংগল ডান্স बेनि उनाव अंजलि भूमेश ग्रुप डांस आदिवासी सॉन्ग
बेनि उनाव जोंहा जै लोगोफोर नै उन्दुला जोबथारबाय जोंनिनो माने उन्दुजोब्बायानो नै समा बारा गामिनि गोबाव जायाखै जोंनि खैथा जाखो दिन्थिफुंनो टाइमा खैथा जाखोथाय नागिरदों सिफुंनि मिलौदो देंखो रोदोम उन्दुजोबलायबाय नै बाग्लारि बिथाङाबो साखा फारा जाना थानांगौ जोंनाव बिदि रोदोम बाग्लारि बिथाङा सिफुंनि मिलौदो देंखो सुगोन दायो सिफुं सुपरस्टार आवाज मिस चिंता साथ दे है पंकज चौहान रिकॉर्डिंग विनोद रिकॉर्डिंग स्टूडियो लोहारदगा आदिबासी मोसादों आदिबासी मेथाइ मोसादों ओमफ्राय नै सिख्लाफोरा मोसानो थाखाय रेडि जाबाय आदिबासी मोसानायखौ दिन्थिनोसै मादैमोन मोसानायखौ नायनो नै मादैमोन मोसाबायानो माने gue tabuknya nggak ada malah lagi misalnya लोगोफोर कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनो माबायदि नुदों मोसानायखौ माबायदि नुदों कमेन्ट खालामना फोरमायना कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालाम
आरो दासो एसे गरम जादों आरो मानसिफोरा दा नोंसोरबो साबायखर थांगासिनो आरो मानसि सिखारनानै दासो गरम जादों जोंहा बेयो सिफुं सुग्रा आरोना बे सिफुं सुदोंना एसे जागाव जाबाय आं नोंथांमोननो बे सिफुं सुनायखौनो दिन्थिदों आरो बिसोरो माने बिराद मोसादोंनो आदिबासि सिख्लाफ्रा आदिबासि सावथाल सिख्लाफ्रा बिराद मोसाबाय आरोना गावसोरनि मेथाइ दामबाथ' बिराद इन्टारेस्ट नांखायो आरोना ओरैबायदि मोसाखाबाय नै बरिया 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 गरम लागायखाबाय दसे आदिबासि सिख्लाफ्रा ओरैबायदि गावसोरनि मेथाइखौ दामबाथाय बिराद गरम जाखायोना पवित्रा कर्मकार पवित्रा कर्मकार बहुत बहुत धन्यवाद थागले दा एबा बटा स' लोगोफोर खनसे कमेन्ट खालामनानै फोरमायदो आं लाइभखौ दाननाय जासिगोन आरोना बारा गोबाव होनो हाया एमबि खम नालाय 20 मिनिटसिम होनसै आरो 3 मिनिट पवित्र मिनिटनि उनाव कर्मकारा नैबे बिथांनो बान्था बावनो नागिरदों जा ब्रादारा सिफुं सुखांबाथाय आं लाइभखौ दाननोसै आरोना बारा गोबाव होबाय थानाला एमबि खम नालाय बेनि उनाव जोंहा अनजलि भुमेश ग्रुप डान्स बिथांमोना रेडि जाना थानांगौ आरो मा मेथाइखौ मोसानो नागिरदों नोंसोरलाय हा अनजलि भुमेशनि खालामनानै उनाव जोंहा भिडिअ खालाम भिडिअ हा मिलौदो सिफुंनि लगायदो देंखो सिखारानानै भिडिअ खोनानो मोनगोन खालाम जोंनिनो लाइभ गंसे रोदोम बाग्लारि बिथाङा सिफुंनि मिलौदो देंखो जोंहा दा सासे गामिनि फंबाया सिफुं सुनो नागिरदों आरो ना खोनासंहोगोन नायदो हगारसिगोन ना आरो बे भिडिअखौ अनजलि भुमेश सिफुं सुनाया जोब्बाथाय आं लाइभखौ दाननोसै अनजलि आरोना भुमेश ग्रुप डान्स बे खनसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय सोर सोर जइन जादों लोगोफोर सिंगल डान्स खनसे कमेन्ट खालामहरलाय सिंगल डान्स कमेन्ट बक्सआ लक जानानै दं नामा रेडि दंखायोबा कमेन्ट बक्सखौ थाबैनो नायनाय जायासै फैनांगौ नालाय आरो जुदि रेडि गैथ'वाबा जोंहा रोदोम बाग्लारि बिथाङा सिफुंखौ थाबैनो सुहैनो हासिगौ बेनि उनाव जोङो बिथांमोना केसेट रेडि गैथ'आनो बेखौ जोङो नेक्स्टआव होसिगोन दायो रोदोम बाग्लारि बिथाङा सिफुं सुगोन जा नै ब्रादारा एबार सिफुं सुसिगोन आरोना बे सिफुं सुनाया जोब्बाथाय आं लाइभखौ दाननोसै आरोना नैबे सिफुं सुनो नागिरदों बे सिफुं सुनाया जोब्बाथाय आं लाइभखौ दानसै आरो दे खनसे कमेन्ट खालामनानै फोरमायहरलाय माबायदि मोनदों जोंनि फांसनखौ खनसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय लोगोफोर मानोना आंनि सिफुं दामनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा बयनिसिमबो निमाहा मोनगोन बेखौ आं आसा फारिनाय थाबाय गोजोन्थों स' बिथाङा गाव हारसिंनो सोलोंनानै माने एसे दामनो रोंबाय आरोना हारसिंनो न'आव सोलोंबाय थायो सुगारबाय थायो हारसिं दामै दामैनो बियो रोंलांदों आरोना कर्सबो एसेबां लानाय जाथ'वाखै खामबो बिराद दामनो रोङो खामखौबो कर्स लायाखै सोलोङा लाबासिनो हारसिंनो रोंदों आरो हारसिंनो सोलोंनानै सिफुंखौबो हारसिंनो सोलोंनानै रोंदों खामखौबो हारसिं सोलोंनानै खामबो दामो आरोना
ओमफ्राय दा सिफुं सुनायखौ माबायदि सुयो नोंथांमोनहा बेसे नायदो लोगोफोर। बिस मिनिटल' लाइभ होनो नागिरदोंमोन एसे बारा जासिनो आरोना। आलायारन दासो सोलोंबाय थादों नालाय बिथाङा इसेबां एक्सपार्ट जाथ'वाखै आरो थेवब्लाबो माने सेस्था खालामगासिनो दङ। माबायदि नुदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। कमेन्ट बक्सआ लक जानानै दं नामा? माथो रावबो सासेबो दासिमबो कमेन्ट खालामहराखै। लोगोफोर कमेन्ट सेक्सना लक जानानै दं नामा? लाइकबो सासेबो हराखै माथो लोगोफोर, खालि नायदोंल'। अननानै खनसे लाइक हरदो दे। सोर सोर जइन जादों लाइक खनसे खालामलाय। सोर सोर जइन जादों लाइक खालामदो लोगोफोर, खनसे लाइक खालामना होलाय। जा ब्रादारनि थाखाय खनसे लाइक खालामना होदो दे। जा ब्रादारा सिफुं सुनायनि थाखाय लाइभआव खनसे लाइक खालामना होदो दे। आलायारन मेथाइखौ सिफुंजों रोजाबनायनि थाखाय खनसे लाइक खालाम। दासो सासे लाइक हरदों। सिफुं सुनायखौ जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज लोगोफोर रिकुवेस्ट खालामदों बारे बारे खनसे लाइक खालामनानै हरदो। आरो माबायदि मोनदों सिफुं सुनायखौ मोजां मोनदोंना गाज्रि मोनदों खनसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। खोनादोंना खोनायाखै लोगोफोर? सिफुं सुनायखौ माबायदि मोनदों खनसे कमेन्ट खालामनानै फोरमायहरलाय। गोजोन्थों। So very very thank you बिथांनिसिम हेलौ मिलौदो हेलौ सिफुंनि देंखोजों दा आलायारन बावैसो मेथाइ रोजाबनानै
खोन्थाबाय आरो ना सिफुं दामनानै थ' बिथांनिसिम साबायखर होबाय थ' गोसो लोगोफोर गोजोन बिथांमोनाबो होनाय बिथांनि नामाव जोंहा मोनसे सिफुं लाइक दामगिरि खालामनानै हरदो आरो कमेन्ट खालामनानै खोनाहर बिथांनिसिम जोंनि थ' लोगोफोर टाइमा बारा जाबाय आं लाइभखौ दोननोसै दे आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बेनिफ्राय बिथांनो मान बान्था बावनो नागिरदों लाइभखौ जोंहा दोननाय जासिगोन आरो ना पुरन दैमारिनि मिसेस बिथाङा बान्था बावनो नागिरदों सिफुं दामगिरिखौ बान्थाखौ नाजावहैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बेनिफ्राय मन्च